ना एवदों? औ। नों रोङो ना एवनो? रोङा जाबाय। हायो जागौमोनलां नों ना एवनायखौ। खर'थिं मोनि जाथोंसै लानजायथिंल' मोननाय जाथोंसै। हो? खर'थिं मोनलायि जाथोंसै नों एवनाया। ना खर' गैखाया ना गोरलैसो। माजों संदों? माबाजों थादुनजों। उदै थेलेले जालायनाय जाना फैगौमोनलां खाथियाव दंमोनबा। जाफैदोना दाबो। दोनमारलाय माबायाव टिफिनाव माबा जुनानै दोन। ना नों माबानो साप्लाय हरनो? मबाइलावहाय हरसैब्रा आङो। मबाइलाव हरनो नाङालै। मबाइलावनो हरसैब्रा। नों आजावनानै जादो। नंगौ? हाब नोंनि संनायखौ मोनजानांगौबा माथो 6 बोसोरसो गोसोआव थाखागोन। हा? माजों संदों नों ना गोरलैखौलाय? थारुनजों। थारुन आयु जाब्रैलायसिगोनलै थैखाबायलै। अबाव मोनखो थारुनखौलाय? हो? अबाव मोनखो? थारुन नङा माबा थास' फेन्दासो। थास' हाग्रायाव फेन्दा? जावदों। थास' फेन्दा? हाग्रानि। हाग्रानि? औ। हाब बबाव मोनखोलै एथ' गोथाव? न' खाथियावनो जावबायब्रा। दोनबाय था आं थांगौ सेवलायलांनोसै नामा? मानो सेवनांगौ नों फैबालाय। सेवा बे। नों दासो देरफुहांनायानो एफा संनो खावनो रोङो। रोङाबालाय जाबाय। बिदिबा माथो बयबो फसायगोनलै। हा? बिदिबा माथो बयबो फसायगोन। लायखानोसै खोमादां नोंखौ? खोनायाखै? खोनायाखै? हेलौ। नोंखौ लायखानोसै खोमादां होनदां। जाया होमबा? मोनबायानो नामाब्रा ओंख्रियालाय? मोनाखै दासो संहांदों। दासो संहांदों? हाब नोंनि संनायखौ मोनजानांगौबा। थावालै आं संनाया। संनोबो खावनोबो रोङो मोसानोबो रोङो। जोंना थांनोब्रा हरजों हनै। खोनायाखै? खोनायाखैलै। नोंना माबाया बिखुनजोआ नोंखौ खारबा नागिरगोन नामा? र'। हा? रथ'लाय। मा रनायालै आं। मा जाखो? हा? बिखुनजोआ नागिरगोन नामालै नोंखौ लाना खारबा? देलाय मांग्रि? देलाय मांग्रि? मा जाखो? जेबो खोनायाखैलै आं र'। नोंखौ होनदों नोंखौ लाना खारबा बिखुनजोआ नागिरगोन नामा? मिथिया। खारखुमानोसै खोमा जानोजों माबायाव तामिलनाडुआव दोनखारनोसै खोमा। हा? ना गवायाव थांनो गवायाव? हा? खोनायाखै बिबारि? हेलौ। खोनायाखै नामा? हेलौ। मा जाखोब्रा? हा? मा जाखोलै? हेलौ।